Hi friends, आं दिनै खुस्राबारि बाजाराव बाजार खालामनो थांनो ओंखारदों। स' दिनैनि भिडिअ'आ बेनो जे आं बाजारावहाय मा बायगोन नुनो मोनगोन नोंथांमोना। अन्नानै भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। नै दा आं ओंखारनोसै थांनो। नै जों न'निफ्राय ओंखारबोबाय। नै जों खुस्राबारि सक मोनफैबाय। Mana kan? KDB. Pandang udah no? Pandang udah. Kau pergi jam? Hah? Bisa kah? Dan gezak kah? पानी आधा केजी আছে পানি হ্যাঁ এ হবো बायग्रानि न' बायग्राया इनो जनाबो बाया मा खालामनो आरोबाव কিমান হল 40 টাকা Halo. Alun-alun. Oh, labai ka. Kontin di. Ngay nữa. Lem nọ. Bisa kon. Jangan aja. Sok le jangan babu. Ro. Lem ni ro. Ini baca delivery khambal lagi. Nah. Sebu deh. Deh. Lem deh. Soga fisasw geter nङा
खुसियाबो ओंखारदों नै गेदेर गेदेर। ना सिंगि কি দাম আজিকালি মাছ? जोंहा बाबुन थालिर नांगोन। थालिरानो बारा मोजां नङा थेवबो लाखानांसिगोन। बाबुनि पसन्द। नैबे गाइखेर बाजार। मालाबा गाइखेराबो गोबां ओंखारो। दिनै खमथार ओंखारदों। Mana ada babu? Saya tahu tidak. गस्ला दुकान आरो दख'ना दुकानबो दङ। दाहाय थांनाय फाजैनो दिन्थिलांसिगोन आं। नोंथांमोना नायनो हागोन। जोंहाबो बाजारा जाबाय थांनोसै। गेलामाल दुकानाव बाबुनि हागिस लालांसै। दाना नै दख'ना दुकान। मोजां मोजां दख'नाफोर दङ। नै कालाराबो मोजां मोजां। बायदिसिना गाबनि गोमो गोथां आगराबो मोजां मोजांथार। पाटनिबो दं। नैफोरो सिल्कनिबो दं। माबायदि नांगौ आरो ना ब्लाउसफोराबो नै मोजां मोजां दङ। गोबां कालारनि दं।
नै दख'ना बिदनफोरा मोजां मोजां कालारनि दं। बबे रुलेस गोनाङा रुलेस गोनाङा बेसे लायो हा दा गोदानाव मोननाय रुलेसा बेसे लायो खमनिखौनो बारा खिथाब लाना आर'नाइबो मोजां मोजां दङ नै नैबे दख'नाया माथा दानाय मोजां मोजां